हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनांथाव बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोनखौ बेजों लोगोसे खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना नुगोन, खौरां बिजोङावबो नुखाबाय जानो हागौ। बेखौनो नोंथांमोनजों फिन खेबसे आंनि चेनेलनि गेजेरजोंबो शेयार खालामनो नागिरदों। दा बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि जाथाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय नारायणपुर सनितपुर सान्थिपुर नारायणपुर ओनसोलनि सान्थिपुर गामिनि सनाराम ब्रह्मनि न'खरनि मोनसे काहानि, जाय माने बिथां सनाराम ब्रह्मनि अनजालि बिसि सन्जिता ब्रह्म बिथाङा थांनाय 11सो साननिफ्रायनो नलबारि तपन देकानि मेडिकेलाव गथ' जोनोम होनायनि सिजारिं जादोंमोन होनदों। नाथाय उनावहाय गथ'सा आरो बिमा सानैबो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ होनदों, जायनि थाखाय बिथांखौ बेयाव फाहामथाय होनो हायैनि अरुणा प्राइभेट मेडिकेलाव लानांगौ जादों होनदों गुवाहाटीआव। दा बेयाव लांनांगौ गोनां जानायाव गोबांथार रांखावरि गोनां जादों होनदों आरो गोबांथार रांखावरि होनो गोनां दंबावो होनदों, जायखौ माने बिथां ब्रह्मनि न'खरा होख'नो हाया बेबायदि अबस्थायाव दंहैयो होनदों। दा दुखुनि बाथ्राया बेयो मोनसेबाव, दा बे रां होख'नो हायैनि बेलायाव बिथांमोना गोबां धोन सम्पति गैया, गावनि थाग्रा बिथा एबा बारि दंमोन जाखिनि बेखौबो फाननो गोनां जाबाय होनदों। दा आरोबाव बेबो बे खोथाखौ खिन्थानो थाखायबो बिथांमोननि न'खरनिफ्राय गैया, जायनि थाखाय बिदिखौ बाथ्राखौ रायजोफ्रानो फोरमायनांगौ जानानै फैदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव, आरो रायजोफोरखौ आखाइ खबजबनानै आर'ज गाबनाय एबा अनसुंथाइ बिनाय आखारै बिथांमोनहा मोनसे भिडिअ' खौरांगिरिफोरजों खालामनो गोनां जानानै फैदों आरो सरखारनियावबो बिथांमोना दहाय बिदों। दा बे हिसाबैनो नोंथांमोनखौबो खावलायदों जे जायफोरा गोसो गुदुं एबा जायफोरा गोसो दङ, नोंथांमोना जा हायो अननानै बिथांमोननि जेनाखि हालोद बेखौ जाहाथे बोखांहरो। नों आं साफ्रोमबो जाहाथे मदद खालामलायो गावनि हारि होननानै। दा बे हिसाबै नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जाहैबाय बे चेनेलनि गेजेरजोंनो। दा बिथांमोननि डिटेल्सखौ खौरां बिजोङाव फोसावनाय बायदि नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै दोनखादों। एकाउन्ट नाम्बार, IFSC कड, बेनिफ्राय बेनि डिटेल्सखौ नोंथांमोननो होखाबाय। दा बेखौ नोंथांमोनहा नायना लानानै खालामब्लानो जाबाय आरो बिथांमोननि रावैनो नोंथांमोनहा फंनैसो बाथ्रा खोनासंनानै लाब्लानो আমার ভাগিন হয় এক্ষেত্রে। ভাগিন হয় মানে একেতর পরিবারে ডেলিভারি অবস্থা আছিল। ডেলিভারি অবস্থা হৈ পেলাই আমি মেডিকেলত নিছিলোঁ, মুছলপুৰ মেডিকেলত। ইয়াতে মানে নোৱাৰি বুলি কৈছে। তাৰপাছত আমাক তাৰপৰা নলবাৰী পঠাই দিছে। নলবাৰী পঠাই দি পেলাই তপন ডেকা এই প্ৰাইভেটত মানে চিজাৰিং কৰিছে। চিজাৰিং কৰি পেলাই এতিয়া বহুত টকা লগা হৈছে আৰু টকা লগা হোৱাত মানে ঘৰৰ অলপ মাটি আছিল, তাকো বেচি পেলাই এতিয়া পইচাই নোহোৱা হৈছে। এনে অৱস্থা হৈ গৈছে আমাৰ। কাৰণ মাটি বাৰীও নাই, এই বাৰী অলপ আছিল তাকে বেচি পেলাই এতিয়া এই প্ৰাইভেট হস্পিটেলত মানে 2 লাখমান টকা গ'ল। তাৰপৰা নাই আৰু পইচা টকা। এতিয়া মেডিকেল কিবা ভাঙঘৰত পঠাই দিছিল, ভাঙঘৰতো নোৱাৰিলে। পাছত কিবা এই প্ৰাইভেট মেডিকেল আছে, কিবা বাচন্তি নে কিবা অৰুণা কিবা মেডিকেল প্ৰাইভেট, তাতে ভৰ্তি কৰি থৈছে। এতিয়া তাৰমানে পইচা থকাৰ কাৰণে আমি খালাচ কৰিব পৰা নাই, এইটো অৱস্থা পিছে আছোঁ। এতিয়া কি কৰা, ৰাইজে সহায় কৰিলে অলপ ভাল হয়।